खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव नोंथांमोनखौ गासैखौबो रंजालै बैसागु बोथोरनि गिबियावनो गाहाम हामलायनायखौ जासिबाय नंगौ बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों मोनसे गोख्रों रादाब थामहिनबा नोंथांमोननि गेजेराव हाग्रामा महिलारिखौ बिपिएफ राजखान्थि हान्जाखौ बिथां प्रमद बर' बे प्रमद बर'आ गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों बिथाङा बुंदों दरं अदालगुरि आरो क'क्राझाराव रावबो जुजिलायनाय गैया बे समाव नैथि मासिनि थाखायसो थामहिनबा नैथि मासिनि थाखायसो जुजिलायनाया जागोन होननानै बाथ्रा बुंदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ क'क्राझारावতো जुज নাই দৰং ওদালগুৰিতো जुज নাই তলত এক নম্বৰত থাকিবৰ কাৰণে কোনে जुज কৰে এইটো নাজানো ওপৰত আমাৰ কেণ্ডিডেট থাকিব আৰু বহুত ওপৰত থাকিব তলৰ কাৰণেহে এইবাৰ जुज হ'ব ওপৰৰ কাৰণে जुज নহয় ওপৰত আমি বহুত ওপৰত আছো এতিয়া बिथाङा बुंदों क'क्राझार दरं अदालगुरियावबो रावजोंबो जुजिलायनाय जाया थामहिनबा जानाय नङा आरो सोर थागोन नैथियाव सोर थागोन बेनि थाखायसो जुजिलायनाया जागोन होननानै बुंदों बिथां बिटिआरनि खुंगिरि बिथां प्रमद बर'आ बुंदों बे समाव बिथाङा नैथि मासिनि थाखायसो दरं अदालगुरि आरो क'क्राझाराव जुजिलायनाया जागोन नाथाय बे समाव सेथि मासियाव थागोन एनडिएनि बिजाथि जोबोद गोजौआव दंखायो होननानै बुंदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ बिथाङा बुंदों जे एनडिएनि बिजाथिफोरा बे समाव जोबोद गोजौआव दंखायो आरो बेखौ फेजेननाया रावबो गोहो गैया होननानै बुंदों नैथि मासिनि थाखायसो जुजिलायनाया जागोन आरो बे सेथि मासिनि थाखाय थामहिनबा सेथि मासिनि थाखाय रावबो जुजिलायनाय दासिमाव गैया होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों आरो बिथाङा बुंबावदों खाम्फा बरगयारि जे बुंनाय बाथ्रा खाम्फा बरगयारि बुंदोंमोन रायजो राजाफोरा बे समाव भटनि कालारखौसो नेनानै दं बुंदोंमोन खाम्फा बरगयारि आरो बे बाथ्राखौ लानानै बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ फिननाय होदों बिथाङा बुंदों बे समाव खाम्फा बरगयारिया जुदि भटनि थाखाय बा बिथांनो रायजो राजाफोरा भट होनो थाखाय कालारखौसो नेनानै दं अब्ला बिथाङा 14 चिरां दुवार बिथाङा मोनसे समाव डिपुटि चिफमोन आरो बै समावनो जेब्ला पावाराव दंमोन अब्ला बै समावनो बिथाङा जेन्टेलमेन होननानै बुंदों खाम्फा बरगयारिखौ बिथांनि गाननाय जोमनायफोरा जेन्टेलमेन नाथाय बिथाङा रायजो राजाफोरनि थाखाय सुबुंफोरनि थाखाय बिथाङा खामानि मावनो हाया होननानै बुंदों बिथां प्रमद बर'आ আৰু কাম কৰা ব্যক্তি নহয় জাষ্ট এ জেন্টেলমেন এজন ভদ্ৰলোক হয় খাম্পাতো जुज নাই দৰং ওদালগুৰিতো जुज নাই তলত এক নম্বৰত থাকিবৰ কাৰণে কোনে जुज কৰে এইটো নাই ইয়াৰ লেফ্ট আৰু ৰাইট কমেণ্ট কৰিবলৈ খাম্পা বৰগয়াৰিৰ একো নাই জাষ্ট এ ভদ্ৰলোক ভাল ড্ৰেছ পিন্ধে ভাল কথা কয় ভাল চলন পূৰণ কৰে মানে এইটোৱে যথেষ্ট আৰু তেখেতৰ কাৰণে কমেণ্ট কৰিবলৈ ইয়াতকৈ আৰু বেছি সমাজৰ কাৰণে সি বেছি তলতো নামিব নোৱাৰে বেকাবিকিও হ'ব নোৱাৰে ক'ত কি হৈছে ক'ত কি হোৱা নাই কথাও নোৱাৰে ইলেকশ্যন অহাৰ কাৰণে এবাৰ দুবাৰ মিডিয়াত ওলাইছে বাকী 5 বছৰ আপুনি কিবা মিডিয়াত কিবা ইছ্যু কৈছে নেকি যোৱা 5টা বছৰত ইমান সমস্যা হ'ল আগৰ বছৰবিলাকত কোনো দিনতো ওলাই নাহে সমাজৰ এটা দায়িত্ব লয় মানুহ এজনে আগত যাই যদি সমাজখনক নেতৃত্ব নিদিয়ে কাম নকৰে তেনেকৈ হ'লে কেনেকৈ হ'ব অকল নিৰ্বাচনৰ সময়ত ওলাই আহি দুটা কথা ক'ব ইয়াৰ পিছত দেখা পাব যে নেক্সট আৰু 5 বছৰ আৰু দেখিবলৈ নাপায় ৰাতিপুৱাই ওলাই গ'লে কোনোবা টিম আছে টিমৰ লগত বহি থাকে কি কৰে কি নকৰে তেখেতসকলে জানে गोजोनथाव खौरां बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया 27 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम बिहुएन ईद धामाका अफार आरो एक्सचेन्ज मेलानि गोबां खाबुफोर होगासिनो दं दावहारु अट' एजेन्सिनिफ्राय बायगिरि बिथांमोना 7,999 राङावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज बाइक लानो हागोन दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमाव होबाय थानाय बिहुएन ईद धामाका अफार आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै हेलमेट फ्रि 5 लिटार पेट्रल फ्रि आरो गासैबो मडेलनि एक्सचेन्ज खाबुआ एभेलेबल जागोन आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ नोंथाङा आवगायना दोननो हागोन गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय 6000388822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन